खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनै बरायनाय थाबाय। भिडिअखौ दिनै लाबोफिननाय जादों जे मानसिफ्रा सोरबा होनदों जे भिडिअखौ मोजां खोनायाखै होननानै मानोना आंनाव दा माइक्र'फन गैया माने ओरैनो जोङो ब्लग बानाया बेनिखायनो बारा मोजां खोनाया भिडिअखौ। दा भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाबाय मैयानि भिडिअखौ फिट लाबोफिननाय जादों आङो माने आब' नोंखौ होनदों साननैनि गेजेराव नोङो जुदि जोंखौ कल खालामा जोंनो जेबो खबर हरा नों जेराव दं सोरजों मा खालामनो नागिरदों नों जेरै खोन्थाहरा नोंखौ न'निफ्राय बुंहरदों साननैल' डेट होदों नों जुदि दिनै बे गाबोन समफोरनि गेजेराव जों ओंखारबोआ जोंनि गेजेराव जोंखौ कन्टेक्ट खालामा नोंखौ जोङो पुलिसनो केस होनाय जासिगोन साननैनि भितराव फैयाब्ला। न'निफ्रायबो गुमैयाबो बुंहरदों साननैनि गेजेराव फैयाब्ला जुदि नोंखौ केस होनाय जागोन। नों जेरावखि थाखुमाया मानो जेरावखि थाखुमाबाबो नों थाखुमानानै गनाय नङा जों मेगननि नोजोराव बे तामिलनाडु एरियायाव जेरावखि खनायाव थाखुमाया मानो नोंखौ जेरावबो नागिरनाबो मोनगोन। नों बेबायदि खालामनाङा जे नोंखौ मोजां लिंहरफिनदों नों मानो फैयाखै दाबो ओजों ओमफ्राय साननैल' डेट होदों नोंखौ साननैनि गेजेराव नों जोंखौ कन्टेक्ट खालामाबा नों जोंखौ फन हराब्ला नोंखौ जों केस होनाय जागोन। नोंनि फंबाय होननानैसो आं नोंखौ मोजाङै मोजां बुजायदो हरदोंमोन भिडिअ नों दाबो जेबो फन हरफिनाखै जोंखौ दाबो मानो खबर लाफिनाखै नों मा अबाव दङ सोरजों खारफानो नागिरदों बिदि जानाङाथ' मोखां गन्थं हाजोब्बाय जों खमला सिं जासिगोन ना। गथ' सासे दं गथ' सासेखौ सानाखै नामा नों एसेबो बेबायदि दा खालाम। नोंखौ जों मोजाङै लेंहरफिनदों फैनोबा फै नोंखौ मोजां साननैल' डेट होदों जुदि नों साननैनि गेजेराव जोंखौ कन्टेक्ट खालामाबा नोंखौ पुलिसनो एफआइआर होनाय जासिगोन। नोंखौ जेरैखि जायाबाबो नागिरना दरनथारगोन नोंखौ ओजों आसामनिफ्रायबो केस होसिगोन नोंखौ साननैनि गेजेराव जुदि नों फैयाब्ला नोंखौ केस होनाय जागोन। आं बुहुद रागा जोंबाय बिमा बिफानि मोखां गन्थं हास'ग्रा नोंसोरो नोंखौ मोननायब्ला नोंखौ थिग होगोन आं नोंखौ लाजिला नामा नोङो एसेबो खननै खनथाम बिदि खालामनो। नायग्रि नोंथांमोन भिडिअआ आं मैया लाबोदोंमोन नाथाय सोरबा खोनायाखै होनना बुंदों जे आंनाव माइक्र'फन गैया बिदि आं ब्लग बानाया ओंखायनो माइक्र'फन गैया आंनाव ओंखायनो सोरबा मेसेजाव होनदों आंखौ मोजांबो स्रा खोनायाखै नोंनि भिडिअखौ होननानै माबायदि भिडिअ बानायदों होननानै। दा आंनाव माइक्र'फन गैया बानायनो थाखाय नोंथांमोना एसे बुजिदो मानो होनबा जोंहा मोनसे प्रब्लेमनि थाखायसो आं बानायनाय जादों जे सोरबाफोर सिनायबायोबा अबेबा लामाफ्राव नुबाय बायदोंब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामनो थाखायसो आं नाम्बार होदोंमोन बेयाव जे एसे आं गोरोन्थि जादों आरोना जेनेबा माइक्र'फनबो गैया जोंनाव बिदि ब्लग बानाया जोङो। सोरबा जुदि बेखौ सोरबा कम्पानियाव नुयोब्ला बा सोरजोंबा नुयोब्ला बेखौ जोंनो खोन्थाहरथार आं कन्टेक्ट नाम्बारखौ नोंसोरनो स्क्रिनाव होगोन आरो मानसिनि फट'खौबो आं स्क्रिनाव होगोन। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नुयोबा तामिलनाडु एरियायाव जेरावखि सोरबाफोर थाया नुथारथारोबा जोंनो खोन्थाहरबानो जाबाय माने बुहुद लाजिनांनो गोथाव आरो ओरै गथ'आ दं बेसेबां दुखु हौवायाबो माने जाया लोङा साननै सानथाम जालायलांबायनो जे दिनखालि बे खारदों बे दिनखालिनिफ्राय ओंखाम जाया दै लोङा एकदमबारे गाज्रि हालोदाव जाथारबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नुथारबा खोन्थाहरथार आंनो बिदि खालामनाङा मानसिया। आं मैया एथ' आराम भिडिअ बुजायनानै भिडिअ खालामखाबाय नों फैफिनदो होननानै गुमैया नोंखौ एकदमबारे मिस खालामथारदों नोंखौ रायाबो बुवाबो बिदि खालामनाङा नों गिनानै नों बिदि थाथारबायथ' नोंहा बारासो दाय जाबाय थागोन। नोंखौ मा बुंबावनो दा नोंसोरखौ बिदि मोखां गन्थं हानाङा होननानै लासिं दा जोंखौ नुबा आरो मानसिफोर लामा सामायाव नुबा जोंखौ मा होनगोन औ उमुगनि बिब' खारनायाबो बिनि बिब' जायोमोनलै होनबा जों खम लासिं जागोन बैनि खोमा खोनालायनांगौबा बिराद लासिं खालामना होथारबायलै नों मानसिया। नोंखौ होनदों आङो साननैनि गेजेराव जुदि फैफिनाब्ला नोंखौ केस होनाय जागोन। तामिलनाडुआव जे जायजोंखि थाफैया नों साननै सानथामनि गेजेराव नों कन्टेक्ट खालामना फैथारनांगोन नङाबा नोंखौ केस डाइरेक्ट जोङो रेजिस्टार खालामना एफआइआर होनाय जासिगोन। बिदि खालामनाङा मानो होनबा जोङो न'नि मानसिया बुहुद दुखु मोनो। सोरबाफोर नुयोबा अननानै एसे मदद खालामदो जोंखौ
मानो होनबा बुहुद गथ' उन्दै दं नालाय, दा गथ' उन्दैया बिमाखौ नागिरबाय थायो। आजायाबो बारा बोसोरनि नङा, आजाया 8 बोसोरसोनि जाबाय। नोंथांमोना सोरबा फन हरनानै प्लिज नुयोब्ला जे जोंनो कन्टेक्ट खालामना हर। मैयाबो भिडिअ बानायनाय जादोंमोन आं हाखु दाखु बेखौनो नागिरहैनानै थांदोंमोन। दा नागिरहैनायाव थांनायाव मोनहैयैनि हाखु दाखु बानायब्रबना हगारबाय आङो भिडिअखौ। मानो होनबा नागिरनो थांनायावहाय मोनासै मानसिखौ, ओरैनो फैफिननांबाय। दा तामिलनाडु बे तामिलनाडु एरियायाव बारा खना खना थाङाखै बेयो। तामिलनाडु एरियायाव नागिरबा मोनगोन बेखौ। सोरबाफोर तामिलनाडु बर'फोर थायोब्ला, बर'फोर दंब्ला जेनेबा अबावबा नुबाय बायोबा आरोना कम्पानियाव, जोंनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर। बे बांसिन बेलेग कम्पानियाव थांनाय नङा, बे बांसिन थांगोन दाउ कम्पानि। ओंखायनो दाउ कम्पानियाव जेसेबां थायो, सोरबाफोर दाउ कम्पानि मानसि नायदोंब्ला, दाउ कम्पानियाव सोरबा लोगोफोर दंबा शेयार खालामहो, जेन जाहाथे बेखौ सिनायो आरो जोंनिसिम कन्टेक्ट खालामना खोन्थाहरनो हायो। भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला, आं बेखौनो बुंहरदों जे नों साननैनि उनाव भिडिअखौ नायदोंब्ला, आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साननैनि उनाव फै। आं नोंखौ फंबाय होननानै ज' मेसेज खालामना लेंहरदों। नोंखौ रावबो बुवा, जेबो खालामा, नों फैल'। मिलाय मिसाय फिसाजों थाफैगोन, जेबो नङा। आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। नोंथांमोनाबो सोरबाफोर नुयोब्ला कन्टेक्ट खालामना आंनो खोन्थाहर। आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होगोन। गाबोन बे हिन्जावनि जा जोंहा आब'नि फट'खौबो स्क्रिनाव होनागोन। आं दा एसेखौनो बुंनानै भिडिअखौ दोनथ'बाय। नोंथांमोना अननानै बर'जों बर' सोरबाफोर मदद खालामदो। गुबुन हारियालाय जोंखौ बहा मदद खालामनो, गुबुन हारियाथ' जोंखौ मदद खालामखाया। नोंथांमोना अननानै भिडिअखौल' शेयार खालामलायनानै एसे मानसिखौ हमनायनि प्लान खालामनानै एसे अननानै हेफाजाब होदो जोंखौ। आं भिडिअखौनो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय।